जिंदाबाद हाग्रामा महिलारि लं लेफ हाग्रामा महिलारि लं लेफ हाग्रामा महिलारि जिंदाबाद जय बीपीएम ने जय बीपीएम ने লগতে কেন্দ্ৰীয় বিপিএফৰ সম্পাদক কেন্দ্ৰীয় যিমানবোৰ আমাৰ ইয়াত উপস্থিত ডিগনিটাৰিজ আলহীসকল বিভিন্ন চেলৰ পৰা লৈ আমাৰ जाय जाय बरायनो थाखाय रेडि जानानै दं लाइन बाय लाइन फैनानै बरायफैनो हागोन Thank you very much. गोजोन्थों धन्यवाद जोंनि मानव गेदेर हाग्रामा महिलारिया आंनि नामाव बे दालांखौ नाम दोननांगौ होननानै दाबि खालायाखै नोंथांमोननि बे निसिमानि मानसिफ्रासो दालां मोननानै जिबन मोनफिननाय बायदि मोनदों बेखायनो रायजो राजाफ्रा बुंदों जे हाग्रामा महिलारिया जोंनो जेरैबायदि उपकार खालामबाय बियो जोंनि बिफा जोंनि इसोर बे दालाङा आइ नदीनि दालां बे दालाङा जोंनि जिबन गतिके बे दालांखौ सारनि नामाव दोननांगौ होननानै दाबि जनायदों आरो बे रोखोमैनो बे दालांनि नामखौ हाग्रामा दालां दोननाय जादों थुक्राझारजों लामाया दालाङा जानो थांगासिनो दङ बेजोंबो बराबर निसिमानि मानसिया थुक्राझारजों बारलांनो हानोसै रागा जोंबा बेखौ खाम्फा दालां दोनबावनायावसो दङ जोङो होथ'नो जाया বিটিচিটো আমি ধ্বংস কৰিব দিব নোৱাৰে বিটিচিটো আমি বাচাবই লাগিব বিটিচিটো বাচাবই লাগিব আৰু এই বচাবৰ দায়িত্বটো আমাৰ সকলোৰে সকলো জাতি জনগোষ্ঠীৰে দায়িত্ব সেই হিচাপত আমি বিপিএমে আজি ওলাই আহিছোঁ ৰাইজৰ মাজত সোমাই পেলাই আমি জনাই দিব বিচাৰিছোঁ যে প্ৰমোদ বড়োৱে এই 3 বছৰত কি কাম কৰিলে কি কাম কৰা নাই সেই কথাবিলাক আমি নিশ্চয় ৰাইজক জনাবই লাগিব দৰকাৰ আছে जाबाय ओंखाम उखैयाखै ओंखाम उखैदोंना उखैयाखै
जानायनि माबाफोर दंना गैया स्किम मिथिजोबथारनानै गैया दङनो रुटि दंनो रुटिजों दैजों लाल साहा मिथिबाय रुटि लाल साहा दै दालाय न'आव थांनानै आरामसे जाहैदो नङा होमबा नोंसिना जेमसा मन्थ्रि मोनखासिगोन सिन्था खालामनांगौ गैला मिथिबाय मन्थ्रि मोनखाबाय 100% खामानिया मोजां मावना लादो जोङो बिसोर माने बांद्राय थगायलाबायनानै खोथा बुङा सोरबा बुङाखैबा न'खर साख्रि होनो होननाया बोरो माथो होदिया बे मिथिखौ जुदि साफ्रोमबो बुंबाय थायोबा बोरैबा मिथिसिना मोनगारगोनलै बिसोर बुंनायखौ खमायदो अननो ओंखारलायनांगौ नङा होमबा जानायखौ जाखाया न'खर साख्रि बबाव फाग्लाबायनांगौ आरो महिलाफोरखौथ' जाबायदि थगायबाय 75 हाजार सोर महिला बा दंगालैबा बेबायदि बुंला गासैबो महिलानो बेबायदि होनो हायाखै दाबो दे जाबाय दे ओंखाम जाहैदो दै लोंनाय दङ रुटि दङ मिथिं जोबखांनानै बजाय दोनदो रुटियाबा बहा दोनदोलाय दङनो दे बाबु गाव नमस्कार थाबाय दे जोंहा आरोबाव दंबावो बिजनि नाम मिथिं আছে आरो नमस्कार থাকি সকলকে ধন্যবাদ মুছলিম ভাইসকললৈ মোৰ এটা কথা মই কওঁতে